बे जाबाय जोंनि बेसर आबाद जों मोनसे गोदान NGO खुलिदों बेनो जाबाय हिउमेन वेलफेयार फराम NGO बे NGO जोङो सेंग्राफोरा लोगो नांनानै बेसर आबाद मावदों बेसर आबादा मोजां जादों बराय जादों इयाव दै होगासिनो दङ दा जोंनि ग्रुपनि मानसिफोरा खामानियाव दोङो गोबाङानो ओंखायनो जों सानै साथामजों लोगो नांनानै दा दैखौ होदों बोरै जायोथाय मोजां जादों खिन्थु वाह बरिया एकदम बहुत बुरजा एकदम पुरा लास्टहालागै प्रथम जोंनि NGOआ प्रथम बेफोरबायदि बेसर आबाद मावदों सोरगिदिं गोबां बिगायाव बेसर आबाद दङ बिबार बारबाय जोबोद मोजां जादों हाय सासेया जों सानैजों मावगासिनो दङ बेलेगफोरा गैथ'वा न'आव थांदों ओंखाम जानो नाय पुरा दै होगासिनो दङ दा नै मथा मथि 3 घन्टासो जाबाय आरो होनांगोन गाबोनबो होनांगोन साननै नांगोन दै होनो बेखिनियाव फुंनिफ्रायनो दोन दैखौ वाव बेसेबां गोजानाव नाय बरिया जादों वाव